खुलुमबाय 19 एप्रिल फुंबिलिनि रादाब दानिया फैदो रादाबाव गाहाय रादाबाव दङ बिश्वनाथ जिल्ला गुफुर हालामाव एक्सटेन्ड खालामनाय बर' साबा लाइमोनखौ फोथैग्रा अभिजित गगैआ गावखौ गथायनानै लाबाय। पुलिसनो गथायनानै लाखांनायनि उनावहाय बिथाङा फोरमायो दि गाव जौ लोङाखैमोन। गारि सायावहाय मोसानानै गावनि आखाइयाव नांहैनायनि जाहोनाव हेन्डेलआ बेलेन्स बायनायनि जाहोनावसो एक्सटेन्ड जानो गोनां जादों होननानै फोरमायनानै लायो। बियो दा गावखौ बासायनो नागिरनानै फोरमायनाय बायदिसो जोङो नुहुरो। मैया बेखौनो बिटिसि सरकारा खबर लाहैनानै प्रमद बर'नि बिथोन बायदि एमसिएलए डक्टर निलुर स्वर्गयारी आरो दावबायसा बर'नि दैदेननायावहाय मैया 50,000 अनसुंथाइ होयो आरो खम समनि गेजेरावनो जखम जानाय सुबुंफोरनोबो अनसुंथाइ होगोन होननानै बिथांमोनहा फोरमायो। डिभाइड आसाम 3070 मैया बाक्सा जिल्लानि बरबरि ओनसोलाव खौरां मेल खुंनानै उदियासल दाबि खालामनायनि खौरां मेल खुंनानै बेयावहाय पिडिसिएनि आफादगिरि परमिनास नार्जारिनि दैदेननायावहाय खौरां मेल खुंनानै बेबायदि फोरमायो। बिटिआर सुक्तिजोंहाय बड'लेण्ड बिनाय गासैबो सिमाङा जोबनानै फैबाय। बेनिखायनो बिथांमोनहा उदयासल बिनायखौ थि खालामनानै लाफिननाय जायो होननानै खौरां मेलनि गेजेरजों फोरमायो। बिथांमोनहा बेबायदि बुङोदि गावसिनि खावलायखौ फारसे सोबानायाव फारसे होनानैब्लाबो बिथांमोनहा 2030 मायथाइनि गेजेराव उदयासलखौ बिफिननानै लाबोगोन होननानै बिथांमोनहा खौरांफोरनि गेजेरजों रोखायै मिथिहोयो। बेंक खुलिनाय समायखौहाय 10 रिंगानि अनगायै 9 रिंगायाव खालामनानै होनाय जाबाय आरबिआइनि बिथोन बायदियै। बियो कास्टमारफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। आसाम पुलिस एपिए इउपिए थिसननायनि बिथांखि गोदान सार्कुलारखौ लानानै 2017 आरो 18 मायथाइयाव पास जानाय सुबुंफोरा मैया धर्ना खालामो। बेयो जोबोद दुखुनांथाव बाथ्रा गोजाम खाखौ होआलासैनो आरो गोदान सार्कुलार खालामबावनाया। बियो गोबां एमएलए एमपि आरो मन्थ्रिफोरनि बियो सुबुंफोरनि जिउजों गेलेनायखौसो जोङो नुयो। गावसोर मासियाव जिरायखांनायनि उनाव गोबां अफिसारफोर आरो एमएलए मन्थ्रिफोरखौ सुबुंनि जिउजों गेलेनायखौ जों नुयो। बिदि खालामनाया जोबोद दुखुनांथाव बाथ्रा जोङो नुहुरो। बारहुंखाजों सिलिंखार जानाय नखरफोरखौ बिटिसिनि सिएम प्रमद बर'आ खौरां लाहैनानै मैया गोबांथार दुखु मोननाय फोरमायदों। बिथाङा मैया गसाइगाव श्रीरामपुर ओनसोलाव नायगिदिंनानै नायबिजिरनाय जादों। दिनै डिआर नाब्ला रन्जन दैमारि सारनि हियारिं जागोन। दा बेलासिसिमाव जोङो मिथिनो मोनसिगोन हियारिंआ पस्टपन जागोन ना सोलिगोन। जुदि हियारिंआ सोलियोब्ला कन्टिनिउ केस जोबजासे हियारिंआ सोलिबाय थागोन होननानै जोङो खौराङाव मिथिनो मोननाय जायो। गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदि गुजरातआव फैनो नागिरनायखौ मिथिनानै फैनि सिगांनो दिल्लीनि डिप्युटि सिएम मनीष सिसोदियाया बेबायदि टुइट खालामदों। गोबांथार फट' आपल'ड खालामनायनि गेजेरजोंहाय गोबांथार गुजरातनि स्कुल कलेज आरो सरकारनि संस्थानफोरा माख्राजाल बेन्दोंफोरजों सोंजानानै दङ आरो गोबांथार टयलेटफोरा बेबायदिनो जुनादनि थाग्रानिफ्रायसो साबसिन जानानै दङ। बेखौनो टुइट खालामनायनि गेजेरजों बुंदों। बेफोरखौ गाहाय मन्थ्रिया नुवा नामा होननानै बिथाङा फोरमायदों। दिनैनि रादाबा एसेनोसै। रादाबखौ जोबजासे खोनासंनायनि थाखाय बयनिसिमबो साबायखर थाबाय। जै बर' हारिनि जै।